ओइ सेंग्रा आंनि नखरखौ दावराव खालामनो नों सोर बेयाव नोंनि सोर हिनजाव आरो बेयाव नोंनि बहा गथ' बेयाव नोंनि जेबो गैया दैजिनि उदैयाव थानाय गथ'आ आंनि बेखौ नोङो नोंनि होननानै बोरै बुंनानै लानो हाखो नों दानि बेनिफ्राय ओंखारलाङोबा ओंखारलां नङाब्ला नोंखौ दानो सैमा बायदि बुहर हरगोन मादै हाजारखि बुङा मानो बेनो सैथो दैजिनि उदैयाव थानाय गथ'आ आंनि दैजि बिनानाव बेफोरखौ आं मा खोनाबाय थादों आब' बाबुला फिसा बे सेंग्राया फैनानै दिनै एथ' साहसै बुंफैदों बे खोथाया नङा होननानै नों बुंलाय आयै मालायनि खोथाखौ मानो लादों दैजिया आंनि हिनजाव बिनि उदैयाव थानाय गथ'आ आंनि बे गथ'आ रावनिबो नङा बे गथ'आ जुदि नोंनिब्ला बे सेंग्राया माब्रैथो नोंनि गथ'खौ बे गावनि होननानै बुंना लानो हाखो आंजों गोख्रै फै बिथिं बामबुला रथ' थांथ'नो नाङा आइनि लिंनायाव दैजि नंखायखौ सैथो बानायनो जोङो गोबां सेस्था खालामदोंमोन थारखौ बुंनो थाङोब्ला नोंगौ नोंनि उदैयाव थानाय गथ'आ आंनि नङा बे सेंग्रानिसो अब्लाबो बे गथ'खौ आंनि होननानै न'आव थगायनानै जोङो दोनदोंमोन आरो बे गथ'खौ आं बजबदोंमोनबो नाथाय दिनै बे गथ'नि सैथोआ ओंखारबाय आं मा खालामनो दैजि आइया मिथिबाय आं थगायनो हानाय नंला आं आइखौ जोबोर गियो आंनि आइया गोबां डेन्जार दैजि आइया आंखौ लिंदों दा लिंनायाव थाङाब्लाबो बियो आंखौ रायगोन आब' आंनि खाफालाव बेनो लिरनाय दङ नामा दिनै बेफोर गासैखौबो दिन्थिनो थाखायसो आं नोंखौ लिंहरनाय जाबाय प्लिज दैजि नों थांगोन आंनि सेरनिफ्राय दिनै नोंनि थाखायनो गासैबो जाजोबनो हमबाय ओंखारलांनो बेनिफ्राय दिनै नोंनि बे उदैयाव थानाय गथ'खौ नांगौमोनब्ला नों आंखौ मानो बेफोरबायदि खालामा खबर लादों नोङो आंखौ माब्लाबा बे आंनि उदैयाव थानाय गथ'खौनो माब्लाबा खबर लाफैदों दिनै नों बे गथ'खौ लांनो हो नांगौब्ला आंनि आखाइजों आं बुथारगोन थेवबो आं नोंनो हरा नों ओंखारलां बेनिफ्राय नङाब्ला नोंखौ दानो पुलिस केस होगोन आं रायखसा राबना जाजोब्बाय बे आंनि गासैखौबो दैजि बिनानाव नों गोबां दालिम जानो लुबैदों होन्दोंमोन ना आं नोंनो दालिम लानानैसो फैदोंमोन दैजि बिनानाव बेफोर खोथाफोरखौ मा खोनानो मोनलाबायदों आब' सैथोआ बेनो नोंसोरथ' मिथिखागौना जेब्ला आंखौ बामबुलानो हरदोंमोन आं बामबुलाखौ नागारनानै रियानजों खारदोंमोन बे आंनि उदैयाव थानाय गथ'आ रियाननि थारैनो बे बामबुलानि नङा नाथाय अब्लाबो बामबुलाजों आंजों बे गथ'खौ गनायलायनायनि गेजेरजों जों सानैजों न'खराव सिखोमानानै दोनदोंमोन नाथाय बे पापिया बबेनिफ्राय फैनानै दिनै बेखौबो सिफायनानै होबाय दा मा खालामनो सैथोखौ आइया मिथिबाय मा खालामनो आं दा राहायानो गैला दैजि बिनानाव आं नोंनियाव मोनसे खोथा सोंनो नोंनि बिखुनजोखौ माबायदि बेबहार खालामो अनो दा अना आब' सैथो खोथाखौ बुंनो थाङोब्लाथ' आंखौ आंनि बिखुनजोआ दिनैसिम बिहामजो होननानैखौनो गनायाखै अननायनि खोथायाथ' गोजानावनो बे न'खराव आङो दंफैयोब्लाबो रुवाथि बायदिसो दङ बिहामजो महरै नङा नोंनि हौवायालाय नोंखौ माबायदि बेबहार खालामो हौवायाथ' आंखौ अनब्लाबो मा जानो बियो गावनि बिमानि खोथाखौ आरो बिफानि खोथाखौ माब्लाबाबो बियो दाननो हाया बिमानि बायदि सोलियो बियो दाथ' आंनि उदैयाव थानाय गथ'आ गावनि फिसालानि नङा होननानै मिथिबावबायसो आइया दाथ' आंखौ बामबुलानिफ्राय आइया गोजान खालामखाथारगोन बेखौ आं मिथिगौ नाथाय दा बे गथ'खौ लानानै आङो मा खालामनो आं बे गथ'खौ माबोरै जोनोम होबावनो बे गथ'खौ जोनोम होगारनायल'सो जासिगोन बे गथ'नि इयुन फिउचाराव जेबो गोजोननाय थानाय नंला आब' नोंखौ आलासि महरै लिंहरदोंमोन आं आंनि न'आव जानो आलासि नाथाय नोङो दिनै न'नि दरखंसिमखौनो सहैयासै बेफोरबायदि खोथासो खोनासंनो नांबाय आब' आं दा नोंखौ माबोरै लांबावगोन न'आव बिनानाव आंनि खोथाखौ दोनथ'दो नोंखौ नुनानैनो आं गोजोननाय दङ नाथाय दा नोंनि खोथाफोरखौ मिथिजोबनानै आं नोंखौ बे न'आव गालांनो हानाय नंला नोंखौ आंनि न'आवनो लानानै थांनोसै थौदो नोङो आंनि न'आवनो थाहैदो नोंनि हौवाया नोंखौ लांफैफिना बे उननि खोथा नाथाय आं नोंसोरनि न'खरनि मानसिफोरखौ जेरैबायदि नुबाय आं नोंखौ बेयाव गालांनो हानाय नंला नोंनि बिखुनजोआ जुदि आंखौ नोंनि बिब' होननानै मिथिनानैबो जुदि आंखौ बिहामजो फै हाबफै माबा मोनसे बुङोब्लाबो आं एसे माबा मोनसे सानगौमोन नाथाय आंखौबो रायदेरासैबो आंखौबो माथोबो होआसै गावनि फिसालाखौ दोंदों लानानै थांबाय आं गोबां खोथा सानखाबाय नों बे न'आव थाङैयानो मोजां जासिगोन फैदो जोंहानाव आं नोंखौ लानानै थांनो अबयसे आं बेयाव रुवाथि बायदिसो दंखायो उदैयाव गथ' लानानै आं बेसेबां खामानि मावनो आब'आ लिंदों आब'नि न'आव थांनानै थाहैनायानो मोजां जागोन आब'
माब्लाबा नोंनि सायाव गाज्रि खोथा बुंफ्लांदोंमोनब्लाबो, मालाबा नोंखौ आं दुखु बेजार होफ्लांदोंब्लाबो, मालाबा नोंनि बेरेखा आं खामानि मावदोंमोनब्लाबो अन्नानै नों आंखौ निमाहा होदो आब'। दिनै नों नङामोनब्ला आं मा जागौमोन आब'? थांगोन आब' नोंजों थांगोन। आं बेयाव उदैयाव फिसा लानानै रुवाथि बायदिसो दङ। थांगोन आब' नोंजों थांगोन। फै बिनानाव, फै आंनि न'आव नोंनि थाखाय जायगा दं। नोंनो गोबां जाग्रा लाबोखादों आङो। फै न'आव आराम जिरायनानै जा। बिमा बिफानि गोरबोनिफ्रायनो मोनजाफेराखैमोन ना माथो? ना आन्थावखौनो बेबायदि खावनानै जानो? दालाय माथो जाखो? खावनानै जाब्लाल' मोनजानाय जायो। नोंसोरनि थाखायनोथ' एवदोंमोन दोनदोंमोन। नोंसोरोथ' मोनजागौमोन दा नोंसिनि फाखौ। सोरथो जागौमोन? ओंखामफोरजों मोजां जाब्ला मा जागौमोन? आंनाव हले फैसा गैया। मा खालामो खालाम। बेसे गिदिरबा थाबथादों। हा होनलाय नायनि आं। बबे खनायावबा थाबथानानै दङ। खुगाखौनो सिलायनो हायाखै। खम गिदिर नांथादों बे ना गिदिरनि सु। गोदोनायानो गब्लं जागोन नोंनि मोननानै सोला। आयै, मानसिया खैफोदाव गोलैदों। बेबायदि रायबाय थानो नाङाथ'। मोजां खामानि मावदोंखाय बाख्नायनो। माब्रै देर'नो दै आंथ' मिथिला। मानसियाथ' माबायदिलै जोमै नोङो। दा मा खालामनांगौ जाखो? डक्टरनाव लांबाय, डक्टराबो गैया। दा बे ना सुखौलाय माबायदि हाननांगौ जाखो? सोर खस्थ' मोनदों? आं मोना नोंसो। बिनिखायनो मानसिया खामानिखौ मावैनि सिगाङावनो एसे सानग्रोनो नांगौलै। दे नोंसोर रायबाय थागोन नामा? बेसेरा ना सुथाबथा जानानै बेसेबां खस्थ' दंखायो, रायलायनो हाया मा हाया, बेसेबां सादों बेसो मिथिगौ। नोंसोर माबा रायबायसो थाबायलै मानसिफोरा। बेबस्था खालामब्रा, मादि मा खालामगोन। मोनसे खामानि मावा मानो? बै माइ हाग्रा खासिया बेथ' हाथाय रिजि दङ ना? खुगाखौ ब्ला दिसिनानै बे खासिजों हायगासिनो हायना फै। मालाय गबोगोन बे। दे खासिजों हायहरनि। नाङा होनब्लालाय मा जानो? बेबायदिनो लाबाय थानोसै नोङो। मानसि दंना बेहाय? थैबाय दाना ददेबो फैलायबावबायसो। बेथ' मोनथिथारसिगोन ना खावनानै ना सुथाबथा जादों होननानै। बेथ'खौ गामि गंसे दावराव खालामजोबसिगोन। फैलाय ददे। हनै जोमैया ना खावनानै जादोंमोनहाय। ना सुवानो थाबथा जादों। डक्टरनाव लांबाय, डक्टराबो गैयानो। दा मा खालामनांगौ? माबाफोर उपाय दङ नामा? मा? ना खावनानै जानानै गोदोनायाव ना सुथाबथा जादों? हालाहां। मिनिनानैसो थैसिगोन आं। मिनिनोसो ओंखारदों नोङो? आंबा ना सुथाबथा जानानै मा मोनदों? ओमफ्राय नोंसोरो बे ना सुथाबथानायखौ ओरैनो नायबाय दं? आयु बेसेरा बेसेबां खस्थ' मोनदों बे। मा खालामनो ददे? माबायदि देर'नो जोंलाय? डक्टर लांबाय, डक्टरबो गैयानो। डक्टरा मालाय दान मोनसेनि सुटि लादों। दा मा खालामनो डक्टरबो गैयाब्ला? ना ददियासो मिथिबायोमोन नामा? सोरबा गामिफोराव बोराय बुरैफोरा बिदि ना सुथाबथानायखौ देर'नो हानाय बेबस्था खालामग्रा मानसि सोरखौबाफोर मिथियो नामा? आंथ' रावखौबो बिदि ना सुथाबथानायखौ देर'नाय खोनाफेराखै। नाथाय आंनि आइया गोदो सासे मानसिखौ बेबायदि खालामदोंमोन। नोंसोरबा फोथायगोन ना फोथाया? सासे आंनि आनै जानाय दङ। बे आनैयाबो बेबायदिनो ना जानायाव ना सुथाबथा जादोंमोन। आंनि आइया मोनसे खामानि मावदों। मा खामानि ददे? गोसोआव दङब्ला बुंलाय, बेबायदिनो खालामनोसै। माबा बोसोर जालायनाय आरो ना गोबोरखि गोरान, जेराव जों गोबोरखौ गारोना, बे गोबोर गारनायनिफ्राय गोबोरखि गोरान माने एकदम गोरा जाफ्लेलायनाय आरो ना। बेखौ आगदा आखाइजों खनथाम खेबखां। ओमफ्राय अमा दङथ' नोंसानाव? अमा दङब्ला अमा जाखोन्दा दालाय अमानि आदार होग्रायाव अमानि जाखोन्दा आदारफ्रा नांनानै थाया? बेखौहाय हुथुमनानै लाना फै। ओमफ्राय बे अमा आदारजों बे गोबोरखिजों थिगसे सोमनानै बिखौ साख'निजों सरदो। ओमफ्राय बिनि दैखौ लोंहो। हारसिंनो मालाय बे नासुआ माबालाङो, गिलिलाङो। इसोर मालानिफ्राय एथ' अजा बुरि बायदि मोनथिखोमानाय बिलाय। आंखौ लोंहोनो नागिरदों बियो। बे गोबोरखि बे अमा जाखोन्दा आदारनि दैखौलाय माबोरै लोंनांगौ जाखो आंलाय? थोद। हा? मा बुंदों नोंलाय? थारमाने लोङा होननानै बुंदों नामा? नङा जोमै, ददिया जाबायदि बुंदों बेबायदिखौनो खालामनोसै। नों बेबायदि बेसे गोबाव थानो? मास मोनसे गाहाम डक्टर फैजासे जुदि नों बे गोदोनानि सुखौ लानांगौबा नों साननै ओंखाम मोनसेयावनो मा जायो? आरो मास मोनसेबाथ' नों हाखरसेयावसो थांबाय। जियानो जाया ददिया जाबायदि बुंदों बेखौनो खालामनोसै। औ
मुगैनाया देरसिन खोथा नङा बेबायदिनो खालामनांगौ सोरांस्रि खालामबाय थां होमब्लालाय आं खालामनालायनि जोमै मुगैया मुजुआ बेखौनो लों होमब्लानो हामथारगोन हा अमा आदारालाय माथो गाज्रिनो अमाखौनो जायो जोङो बे अमानि आदारालाय माथो आरो बे अमानि आदारालाय गुन्दैसो गुन्दैयालाय मोजां बुस्थुसो माइनिफ्रायसो ओंखारना फैनाय आरो बे गोबोरखियाबोलाय माथो जानोखाय गांसोसोरा बेलाय मुगैनो नाङा नों थांनानै थानो लुबैदोंब्लालाय बेखौनो लों हामथारगोन उपाय गैया जोमै लोंदो नङाब्ला मा खालामनो नै हाखु दाखु खापसे बानायना लाबोबाय आं खापसेयानो थोगोनदां माथो ना दे थोयो बारा नङा गरदथामल' लों न लोंदो हामनोबो हागौ दे लोंदो दे मुगैया मुजुआ लों हामनोबो हागौ सि दे अमा आदारनि माबाखौ लायनो थांनायाव जाखोन्दाखौ लायनो थांनायाव गानलेटानो दङमोन बुंनो नाङा नङाबा लोंनाय नङा बियो हारे थारैनो नंमारगौ लोंनाय लोगो लोगोनो सुवा थांमारबाय हा नै आं रायलायनो हाबायथ' सुवा थांबाय नोंमारगौ जोमै सुवा थांबाय औ आं रायलायनो हाबायथ' बाह ददे थारैनो नोंखौ आं जोबोर गनायबाय दे नों थिग समाव मोनफैयामोनब्ला मा जागौमोन आयु नोंदि एथ' बिदि रोखोमायो आं मिथियानोमोन हामबाय थेंक इउ ददे थेंक इउ आया मानसिया हामनाय लोगो लोगो गोमाबायबो जे मा मानसिलै बिलाय हामनाय लोगो लोगो पात्ताखौनो मोनासै जों बेखौ नुबाय आंनि बायदिब्लाथ' बेखौ बिदिनो दोननोसो नांगौमोन बांद्राय बदमास मानसिखौ दोननोसो नांगौमोन दे हामबाय मोजाङानो जाबाय ददे जोंहानाव माबाफोर खामानि लानानै फैदोंमोन ना ओरैनोसो फैखादोंमोन ओरैनोसो फैखादों न'आव खामानि जोबस्रांनायखाय मा खालामबाय थानो होननानै दे थादो दे आं थांनोसै